भारत हादरनि गुबुन गुबुन हादोरसाफोरनि बादि आसाम हादोरसायावबो करोना भाइरासनि गोसारथिखौ नोजोर होनानै आसाम सोरखारा दुर्गा फुजा फालिथायजों लोब्बा लाखिना बायदि बायदि स्ट्राइक प्रट'कल्स आरो गाइडलाइन्सफोरखौ फोसावनानै होनाय जादोंमोन। बेराफारसेथिं हादोरसायाव बायदि बायदि प्रट'कल्स आरो गाइडलाइन्सफोरखौ बाहायनाय जादोंब्लाबो हादोरसायाव गासै सा 544 सुबुंफोरा लामा जाब्रबथायजों मोगा-मोगि जानांदों होननानै हादोरसानि स्टेट इमारजेन्सि सार्भिसआ रिपर्टआव मिथिहोयो। रिपर्टनि बायदिब्ला कामरुप रुरालाव गासै 49, गलाघाट जिल्लायाव गासै 48 आरो लोगोसे सनितपुर आरो तिनसुकिया जिल्लायाव गासै 32 जाब्रबथायफोरा जायो। बेराफारसेथिं दुर्गा फुजा फालिथायनि नबमि सान थामहिनबा 14 अक्ट'बर सानाव हादोरसानि गेजेराव गासै 137 लामा जाब्रबथायफोरा जायो। मख'नो गोनांदि हादोरसायाव सानबानि गेजेरावनो अदेबानि 11 निफ्राय 15 अक्ट'बरनि गेजेरावनो 541 लामा जाब्रबथायफोरा जायो। हादोरसानि गुबुन गुबुन जिल्लाफोरनि अनगायैबो बाक्सा जिल्लायाव गासै सा 13, चिरां जिल्लायाव गासै सा 8, क'क्राझार जिल्लायाव गासै सा 5, उदालगुरि जिल्लायाव गासै सा 20 सुबुङा लामा जाब्रबथायजों मोगा-मोगि जानाङो। हादोरसानि 108 इमारजेन्सि सार्भिसनि स्पक पार्सन सुर्यदीप प्रसाद बिथाङा खौराङाव मिथिहोनाय बादिब्ला हादोरसानि गेजेराव सानफायाव सरासनस्रायै 70 निफ्राय 80 नि गेजेराव जायोमोन, नाथाय बे सानबानि गेजेराव सानफायाव 100 सिम मोनहैदों होननानै बुङो। लोगोसे बिथाङा बुंबावदि लास्ट year there were no Durga Puja celebrations, so there were no major accidents as such. अदेबानि बे बोसोरनि दुर्गा फुजानि जाब्रबनायखौ नोजोर होनानै फैगौ बोसोराव जाहाथे बिदि जाया होननानै खौरांनि गेजेरजों बिथाङा फोरमायो।